guys, welcome back to my YouTube channel. So guys, नोंथांमोनखौहाय आंनि बे बुजा बर' YouTube चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय। So लोगोफोर, आं दिनै हराव भिडिअ बानायबाय आरो दा खैथा जाखो हरनि दा खैथा जाखो बेखौ आं नोंथांमोनखौ खिथाखानोसै। 9:42 जाबाय। 9:42। So guys, एसां हराव आङो माने भिडिअ बानायनो लुगैनानै भिडिअ बानायबाय आरो दा हरबाबो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै। स' आं बिराद खुसि, बे साननैसो आं बिराद खुसि जाबाय थादों जिहेतु आंना 3000 साबस्क्राइबार कमप्लिट जानानै दा एसे आंनि चेनेला ग्र' जालांगासिनो। स' बेनिखायनो थेंक इउ स' माच गाइस। स' आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, नोंथांमोननि खबरा मोजाङानो, आंनाबो खबरा मोजाङानो दङ दा, मोजाङैनो, बिराद मोजाङानो होननांगोन आरो दा, बहुत मोजांनिफ्रायनो बहुत मोजां। दाथ' बिराद गरम, जोंहा बेयाव बिराद गरम आरोना, बेनिखायनो थाब खालामनोसै भिडिअखौ। स' गाइस, आं दा खिथिनोसै आंहा मा इयारिंस दङ। नैबे जाबाय, नैबे जरासे येल्ल' कालारनि, बिराद मोजां मोनो आं बेखौ, बिराद समायना नुयो आं बेखौहाय आङो बैसागुआव बायदोंमोन आरोना, बैसागुआव मोसाबाथाय गाननांगोन आं बायदोंमोन, खिन्थु इथिं माने बारा गाना आरोना बैसागु मोसाबाथाय बेफोरखौ, ओमफ्राय बेनिखायनो आङो बेखौ बैसागुआव गाननाय जायासै। दा ओरैनो आङो रिल्सफोराव गानो आरो दे कालारनि। नेक्स्टआ जाबाय बियो आरोना, नुदोंना एसे लाइटआव कालारखौ बोरैबा नुदों, खिन्थु सानाव जि किउट नुयो आरो कालारखौ, दा हरखाय पुरा केमेरायाव बोरैबा नुदों आरो नै। नोंथांमोनाथ' नुबाय थायो खोमा आङो रिल्सफोराव डेलि, माने रिल्स बानायबाथाय आं बेखौ गानबायनो थायो आरोना नै। ओमफ्राय नैबे जाबाय गुफुर कालारनि दाउ मैनानि आरोना, आजिखालिथ' बिराद साननैसो दाउ मैना नों आंनि दाउ मैना मोनसे रिल्स डेन्जार भाइरेल जागासिनो ना, मोनसे मिउजिक, रिल्स मिउजिक। थ' बे जरासे बेखौ आङो दुर्गा फुजायाव गानदोंमोन, खिन्थु मा जाखो, दुर्गा फुजाखौनो नायनो थांनाय जायासै आरोना। जि बरिया देलाय मालाय इयारिंस गानना लाखाबायमोन आं थांनो होननानै, ओमफ्राय अखा फैना होबायना, ओमफ्राय देलायनाय मानसियानो थानो गोनां जाबाय। दा खिथिबाय थाला बेखौ आं रिले बे जरासे बेखौबो आङो माबायाव गानदोंमोन, बैसागुआव गानदों, माने बैसागुआव बायदोंमोन आरोना। बैसागुआव जिहेतु माबा फुजा जायोना, देवल फुजा, बेबायदि नायनो थांनायाव गरेस्वरावहाय, जोंनि गरेस्वराव बेंनाहाटि होननाय देवल दङ, बेयाव नायनो थांनायाव बेखौ बायदोंमोन आरोना नै। बेखौबो आङो रिल्सफोराव गानबाय थायो। ओमफ्राय गाइस, नैबे जाबाय ग्रिन आरोना, ग्रिन इ मोजां मोनो आंखौ, जि फेभरेट आरोना आंनि फेभरेट इयारिंस गैयानो, आंखौ जि समायहायो आरोना बे इयारिंसखौ। ओमफ्राय बेखौ आङो सेकेन्डारि पास जाखांनाय उनावनो लोगो बायखादों आरो आंखौ नै। ओमफ्रायो बेखौ आङो जेरावबो गानाखैमोन, जोंहानि बाजैनि हाबायावसो गानदों आरोना आङो नै। ओमफ्रायो दा रिल्सफोराव आङो गेजेर गानबायनो थायो नोंथांमोन। एक्सुवेलि हराव येल्ल' ओमफ्राय ग्रिन कालारा बिराद लाइट जायो। ओमफ्राय नैबे जाबाय रिं नै, बे जाबाय झुमका नै, येल्ल' कालारनि आरोना बेबो नै, सिगांनिनो आरोना बे पुरा आंहा सिख्ला टाइमनिनो। ओमफ्राय बेखौ आं गाना नालाय बारा गानबाङा आरोना आंखौ, बेबायदि झुमका फिसाखौ कुर्ताफोरजों गानबाय बरिया नुखायो। ओमफ्राय बे लास्ट वान आरोना, नैबे लास्ट नै पिंक कालारनि, बेखौहाय आङो जेब्लानाखि जोंनि गामियाव आं हाबा जायाखैमोन, बे टाइमावबो आं हाबा जायै सिगाङाव जोंनि गामियाव माने मिटिं जादोंमोन आरोना गोदोर, बेयाव गाननो थाखाय आं बेखौ बायदोंमोन आरोना। ओमफ्राय बेखौ गाननानै आं मोसादोंमोनबो,
बाजैया जोंखौ बायना होदोंमोन आरो नै बाजैनि चइस मोजाङानो बिराद मोजां मोनदों आङो नै पिंक कालारनि ओमफ्राय एसे टप फिसा फिसा दङ आरो ना आं बेखौ दिन्थिबाय थाला गाइस बिराद गोलाव जागोन भिडिअआ बेनिखायनो बेखौ खिथिबाय थाला आङो स' गाइस दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब जरुर खालामना आंनि इन्स्टाग्राम आरो फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबावदे लोगोफोर बाय बाय